साबायखर। दिनै मोनसे समनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा BSF, उनाव आरो NDFB माहारिनि हारिनि उदांस्रिनि दावहायाव बावसोमनानै गावनि जिउखौ नेहाथ खालामनानै दिनै बिथांमोना थियाग खालामलांबाय। सुप्रिम मोनसे बावसोमनाय बिथांमोना खालामबाय। बिथांमोनखौ गोसोखांनो आसामाव मुंख्लं फालिनाय जादों आरो देग्लायनि जिथुनाखि मुंख्लं फालिथाय बियो 34थि। बेखौ जों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव सिसिबाइनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो NDB फेक्सननि ज' जानानै खालामनाय जादों आरो दिनै बे खामानिया जोंहा सोलिफुबाय थादों। दा बाथ्राया बेल'नो जे जों दिनै बे मुंख्लं सानखौ एकर्डनि सिगाङावबो खालामदोंमोन, एकर्डनि उनावबो खालामदों आरो जेब्लासिमहालागै जोंनि बे जों बे हारिया थागोन, ex-NDBफ्रा थागोन, जुग जुग बिथांमोननि जि हारिनो जि बिहोमा होबाय, जि सेक्रिफाइस, जायनि थाखाय दिनै हारिया दिनै गोहो गोरा खर' दैखांनानै थानो हादों, बेबायदि बिर जोहोलाव मुंख्लंफोरखौ जों दिनै गोसोखांदों। बेजों लोगोसे बे गोलाव सोमावसारनायनि गेजेराव बर'फोरनि दिनै सोरबा रायजो राजाफ्राबो सोरबा जोंखौ मदद खालामग्रा बिथांमोनाबो दिनै मुंख्लं जाफादों। जों बिथांमोनखौ गासैखौबो मुंख्लं होननानै जों गनायथि मोनदों। आरो दा एकर्डनि उनाव दा बिथांमोना जेरैबायदि सुबिदा मोननांगौमोन, दिनै जों मुंख्लंफोरखौ गनायथि होनो हानांगौमोन, दासिम होनो हानाय जायाखै। जोंहा बेवहाय दुखु मोननाय दङ। आरो जेरैखि जाया जोङो दिनै मुंख्लं होननानै एप्रुभ खालामहोनो सेस्था खालामदों। दिनैसिम बे सरकारा, सोलिबाय थानाय सरकारा मुंख्लंफोरखौ एप्रुभ खालामाखै। बेखौ जों खालामहोनायनि खामानिखौ जों मावनांगोन। जोङो दुखुनांथाव बाथ्रायानो बेनो, बर'नि उदांस्रिनि दावहायाव जि सोमावसारबाय, जि मोनसे थियाग खालामबाय, एकर्डनि उनावबो आरोबाव फिन जोङो दिनै जों दिनै बिट्रे खालामनांदों, दिनै डेमनस्ट्रेट खालामनांदों, जों दिनै मोनथायखौ बिफिननांदों। बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो दिनै बेखौ दिनै जों जेरैखि जाया खालामहोनो सेस्था खालामदों। दिनै BTR गभर्नमेन्टआ खालामा जानो हागौ, दिल्ली गभर्नमेन्टजों जों सावरायबाय थादों, दिल्लीयाव जों थांबाय थागोन, मेम'रेन्डाम होनानै जों दोनदों। जोंहा दिनै एकर्डआव इमप्लिमेन्टेसन जाथारनांगोन, बेफोरखौ बिथा खालामनानै जों खामानि मावगासिनो दं। मुंख्लंफोरनि नामाव खुनु मोनसे दिनै बिथांमोना इनिसियेटिभ लायाखै, दिनै एप्रुभखौनो खालामाखै। जोंनि मिथिनायाव, जोंनि मोनदांथियाव एसेमब्लिफ्राव दिनै पुट आप खालामदोंमोन अप'जिसन पार्टिफ्रा, बिथांमोना 2600-2600नि मोनसे लिस्ट होबाय। बे 2600-2600 लिस्टआ दिनै मोनसे समनि BPF हान्जाया 1986निफ्राय 2003सिम बे गोलाव सम आन्दलन गेजेराव मुंख्लं जानाय सोरबा दिनै VFनो, BLTनो आरो बेबायदिनो माखासे मुंफोरखौ बिथांमोना एप्रुभ खालामनानै खालामनाय लिस्टखौ बिथांमोना एसेमब्लियाव बुंदों। बे एसेमब्लियाव दिनै एप्रुभ जानाय लिस्टआव NDFBनिया दिनै जों सासेबो नुनो मोनाखै। आरो बे बोरै जाखो जों दिनै सानस'नानै मोनाखै। बेखौ मिथिनानै जोंहा मोनसे सन्देह जाबाय जे एकर्डआव दंमोन, माने एकर्डआव दंब्लाबो NDFBनि सोमावसारनायनि बा गोलाव सम मोनसे हाथियारजों सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय दिनै सिभिलियान आरो NDFBनि सोद्रोमाफ्रा मोनगोन ना मोनला, दा बेहा जोंहा सोंथि मोनसे फैनानै दं। आरो बेखौ जोङो मोनहोनांगोन। आरो बेखौ खालामना होआब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिर जेंना फैगोन। दिनै सान्तिनि खोथा बुंदों बिथांमोना, बे सान्तिया असान्तिनि परिबेसाव दिनै फैगोन। जोंनि जेब्ला जों NDFBनि बाथ्रा बुंगोन, एकर्डनि उनाव जों खुनु दिना एनडिएफबिया सान्थि थानो मोनाखै। जोंखौ मददगिरि, जोंखौ जोंनि सिम्पेटाइजारफ्रा सान्थि थानो मोनाखै। आरो दिनै एकर्डआ मोनसेनि उनाव मोनसे फोरमान होबोबाय थादों। बे एकर्डआ दिनै जोंनि हारिनि बेरेखा, जोंनि माने मोनखानाय जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपनि बेरेखा दिनै जाबोबाय थादों। सरकारा दिनै इम्पस खालामगासिनो दं मोनसेनि उनाव मोनसे। दिनै मोनसे सिक्स सिडुल, मोनसे टेरिट'रिनि सिङाव जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ, बेखौबो दिनै डिनाइ खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ गासैबो खामानिखौ दिनै नटिफिकेसन मोनसेनि उनाव मोनसे होयै होयै जोंनि जि मोनसे सिक्स सिडुलनि मोनथाय, जोंनि अधिकार, ट्राइबेल माहारिफोरनि अधिकार, बेखौ दिनै फोजोबलांगासिनो दं। आरो बे जायोबा जोङो बेखौ गिनाय मोनसे फैदों जे मोनसे आरोबाव बेबादि सिटुवेसना जोंखौ आरोबाव गोदानै सोमावसारनायनि मोनसे फोथाराव नाहरफिनसिगोन नामा, जोंखौ थिनहरफिनसिगोन नामा, बेबायदि मोनसे सोंथि फैदों। आरो दिनै जों बुंखादों, एनडिएफबिनि क्लजआव थानाय मोनसेबो जेबो जायाखै, केदारफोरखौ एप्रुभ खालामाखै दिनै। आरो माखासेफ्रा दिनै भेरिफिकेसन फैयाबासिनो दिनै दंबाय थायो। दा बेखौनो जुदि खालामाखैब्ला जोंना एकर्डआव थानाय दिनै मार्टियार्सफोरनो मोननांगौनि बाथ्रा दं। दिनै थाखानाय स्किमफोरनि गेजेरजों एक्स एनडिएफबिखौ रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा दङ। दिनै गभर्नमेन्ट जब मोननायनि बाथ्रा दं। स्पेसियेलि रिक्रुटमेन्ट खालामनानै बर' इयुथफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै जब होनायनि बाथ्रा दं। दिनै बेफोर मोनसेबो जेबो जाफुङाखै। बेनिखायनो आङो सानदों दिनै बेबादि थासारिया दिनै मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव आलादा मोनसे सोमावसारनायनि फोथाराव दिनै थिनहरफिननाय जादों। दिनैसिम दासिमहालागै दिनै आरडि ग्रुपनि फैनानै दंफैयो। बेनिफ्राय मा होनना बुङो, बिथांमोना जायगा जायगा बिथांमोना खुंदों। बिथांमोनाबो फैनानै जोंजों जइन जागोन। जोंनि जि खौसेथि, बेखौ दिनै बिथांमोना खोन्थाफैगोन। आरो जोङो एनडिएफबिल' नङा, बे जिल्लानि सिङाव थानाय बिभिन्न' दल संगठन, बे पलिटिकेल पार्टिबो जानो हागौ, आरो दिनै गोबां सिभिल अर्गेनाइजेसनफोर दङ, बिथांमोनाबो जोंजों जइन जादों। आरो बेयो जोंनि थाखाय मोजां नेरसोन, मोजां बिदिन्थि। गाबोन 15 सेप्तेम्बर, बे गाबोननि 15 सेप्तेम्बराव आदिबासिनि माखासे हान्जाजों दिल्लीयाव मोनसे एग्रिमेन्ट जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बे बिथिङाव बियो दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे बिराद गिलु बालु मोनसे कनसार्न जानानै थाबाय। बे आदिबासिफोरजों जानो गोनां बे एकर्डआ जुदि जायोब्ला, दिनै बे एकर्डआ बिटिआर बा बिटिसि बे खुंथायनि सिङावनो बे एकर्डआ जागोन। बे मा रोखोमै जागोन, बेखौ जों दिनै मिथिया। मा एकर्डआव दिनै बिथांमोना बेखौ माखौ लानानै एकर्ड खालामगोन, बे मिथिया। खिन्थु जोंहा दिनै जों स्पस्त' भाबै मिथियो, बिथांमोननि जिथुनाखि दाबि, बे जाबाय सिडिउल ट्राइब, एसटि माने थाखोआव बिथांमोना लांनायनि बा बे डिमान्डआ बिथांमोननि मेजरमोन। बेनो जुदि जायोब्ला खिन्थु जोंनि बर'फोरा जि मोनसे जोंहा दिनै खुंथाइ दंमोन, बे खुंथाइनि सिङाव आरो दिनै ट्राइबेल नङै मानसिफोरखौ जुदि ट्राइबेल खालामनानै होयोब्ला, जोंनि बर'फ्रा बा थाखानाय एसटिफ्रा मोनसे बिराद गिदिर खैफोदाव गोलैगोन होननानै जों बुंनो हायो। बेनिखायनो जों बुंदों, दिनै बेखौ दिनै होबथानो हानांगौमोन। बिटिआर गभर्नमेन्ट दं, बिटिसि गभर्नमेन्ट दं, आरो दिनै बेबायदिनो गोबां कनसार्न दिनै अर्गानाइजेसन, सिभिल अर्गानाइजेसनफ्रा दङ। दिनै बिथांमोना खुगा सियाखै। जों खिन्थु जों दिनै बर'फोरनि, बर' हारिनि थाखाय दिनै जों सोमावसारदों। दिनै आखायाव हाथियार लानानै जों दिनै सोमावसारदों। जोंहा मोनसे कनसार्न दं। जोंनि बे हायाव जोंहा जिथु अधिकार दं, जोंनि अधिकार जुदि खर्ब जायोब्ला बेवहाय जोंबो बुंफिननाय बा बिनि थाखाय जों दिनै आवाज होनाया जोंनि कर्तब्य। आरो बेखौ जों अप'ज खालामलांनो नाजागोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ। কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্টৰ আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম চলি আছে। যিসকলে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ এতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে' ষ্ট'ৰলৈ গৈ Assam property tax apps download কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামবোৰ সমাধা কৰি ল'ব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ সমাধান কৰিবলৈ অসুবিধা হৈছে, তেনেহ'লে আপুনি কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত ৱাৰ্ড কমিছনাৰৰ কাৰ্যালয়লৈ গৈ প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মখন সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিত গৈ যোগাযোগ কৰিবও পাৰিব। আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰা হৈছে।